हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बराय हरग्रोनाय जाबाय लोगोफोर APSC नि थाखाय मोनसे गोदान रिक्रुटमेन्ट फैलायबाय लोगोफोर बाहायनाय लोगोफोर एडभार्टाइजमेन्ट नं 01/2022 डेट गुवाहाटी 1 जानुवारि 2022 लोगोफोर बेयाव नाय नेम अफ द पोस्ट जुनियर एडमिनिस्ट्रेटिव एसिस्टेन्ट आरो टटेल पोस्टआ दं लोगोफोर 13 पोस्ट बिनिफ्राय लोगोफोर नाय बेवहाय कैटेगरी वाइज रिजार्व खालामनाय दं लोगोफोर बेयाव नाय ओपन कैटेगरीनि थाखाय लोगोफोर टटेल 4 आरो RFW 1 आरो रिजार्व फर OBC MOBC नि थाखाय लोगोफोर टटेल 2 आरो RFW 1 आरो रिजार्व फर SC नि थाखाय टटेल 1 RFW 0 आरो रिजार्व फर STP नि थाखाय लोगोफोर टटेल 3 RFW 1 रिजार्व फर STS नि थाखाय टटेल 1 RFW 0 आरो रिजार्व फर EWS नि थाखाय लोगोफोर टटेल 2 RFW 1 बिनिफ्राय ग्रैंड टोटल लोगोफोर टोटल 13 आरो RFW 4 बिनिफ्राय लोगोफोर नै पोस्ट रिजार्व फर PWBD एंड टाइप अफ डिसेबिलिटी नि थाखाय लोगोफोर बेयाव होदों 1 बिनिफ्राय पे स्केलबो दं लोगोफोर पे स्केलखौ नायदो पे स्केला रुपीस 14,000 to रुपीस 60,500 बेनो लोगोफोर आरो ग्रेड पे हिसाबै दं लोगोफोर नाय रुपीस 8,700 बिनिफ्राय पे बेन दं लोगोफोर नाय PB2 बिनिफ्राय एडुकेशनल क्वालिफिकेशना नायदो लोगोफोर दा एप्लिकेंट मास्ट possess a bachelor's degree in arts science commerce from a recognized university upload valid self attested supporting documents लोगोफोर बेयाव नाय कैंडिडेटआ जेखुनु स्ट्रीम नि जामानो आर्ट्स नियानो जामानो साइंस नियानो जामानो कमार्स नियानो जामानो जायखिया ग्रेजुएट जानाय जानांगोन होनदों लोगोफोर बिनिफ्राय नै बी नाम्बाराव नाय लोगोफोर दा कैंडिडेट मास्ट possess a minimum 6 months diploma certificate in computer proficiency from a government recognized institute लोगोफोर बेयाव नाय कैंडिडेटआ मिनिमाम 6 months नि डिप्लोमा सर्टिफिकेट गोनां जानांगोन होनदों लोगोफोर माने नोंथांमोनहा 6 months नि कम्पिउटार मिनिमाम 6 months कम्पिउटार डिप्लोमा लानाय जानांगोन ओमफ्राय बिनिफ्राय सर्टिफिकेटबो थानाय जानांगोन बिनिफ्राय एलिजिबिलिटी क्राइटेरिया होबावनाय दं लोगोफोर गाहायाव बेयाव नाय दा कैंडिडेट एप्लाइंग फर द पोस्ट ऑफ जूनियर एडमिनिस्ट्रेटिव असिस्टेंट मस्ट हैव रजिस्ट्रेशन इन एम्प्लॉयमेंट एक्सचेंज ऑफ आसाम वोटर्स आईडी PRC इशू इन आसाम फॉर एजुकेशनल पर्पस एज ए प्रूफ ऑफ रेसिडेंसी बेयाव नै लोगोफोर नाय बेवहाय एम्प्लॉयमेंट एक्सचेंज कार्डबो नांगौ होनदों लोगोफोर बेहाय बिनिफ्राय बेखौ आपल'डबो खालामनांगौ होनदों बिनिफ्राय नाय एज लिमिट होनाय दं नै लोगोफोर दा कैंडिडेट शुड नॉट बी लेस देन 21 years of age and not more than 40 years of age as on 01/01/2022 लोगोफोर बेयाव नाय कैंडिडेटआ 21 years निफ्राय गाहायाव जानो मोननाय नङा आरो बिनिफ्राय 40 years नि गोजौआवबो जानो मोननाय नङा होनदों बिनिफ्राय दा आपार एज लिमिट इज रिलेक्सेबल नै बेयाव नै लोगोफोर माखासे एज रिलेक्सेबल होनाय दं बेयाव नाय लोगोफोर by 5 years for SC ST candidates up to 45 years लोगोफोर बेयाव नाय लोगोफोर SC आरो ST फोरनि थाखाय लोगोफोर 5 years रिलेक्सेबल नो up to 45 years सिम एप्लाइ खालामनो हागोन बिनिफ्राय by 3 years for OBC MOBC candidates up to 43 years लोगोफोर OBC आरो MOBC नि थाखाय लोगोफोर 3 years रिलेक्सेबल बिथांमोनहा 43 years सिम एप्लाइ खालामनो हागोन होनदों बिनिफ्राय पर्सन्स विथ ट्रान्सफार डिसेबिलिटी बाय 10 years इरेस्पेक्टिव लोगोफोर नै पर्सन विथ डिसेबिलिटी नि थाखाय लोगोफोर 10 years रेस्पेक्टिव नो बिनिफ्राय नायदो लोगोफोर बेयाव नाय लोगोफोर स्टार्टिं डेट फर अनलाइन एप्लिकेशन लोगोफोर नाय अनलाइन एप्लिकेशना 3 January 2020 निफ्राय स्टार्ट जागोन लोगोफोर ओमफ्राय बिनिफ्राय नाय क्लोजिंग डेट फर अनलाइन एप्लिकेशन माने लास्ट डेटआ होनदों लोगोफोर 31 January 2022 बिनिफ्राय एप्लिकेशन फीसबो दं नै लोगोफोर नाय बावहाय होनाय दं कैटेगरी वाइज होनाय दं एप्लिकेशन फीसआ बेयाव नायदो जेनेरेल एबा EWS नि थाखाय लोगोफोर एप्लिकेशन फीस नील आरो प्रोसेसिंग फी 30 टोटल taxable amount
5.40 बिनिफ्राय टोटेल एमाउन्टआ 35.40 लोगोफोर बेयाव नाय गासिबो केटेगरिनि थाखाय एमाउन्टआ एखेयानो जादोंलै लोगोफोर बेवहाय एसटी एससी ओबीसी आरो एमओबीसी नि थाखायबो बे एखे एमाउन्टआनो दं लोगोफोर नै बाहाय नाय एप्लिकेशन फी नील प्रोसेसिंग फी 30 बिनिफ्राय टैक्सेबल एमाउन्ट 5.40 टोटेल एमाउन्ट 35.40 बीपीएल केटेगरिनि थाखायबो बेनो लोगोफोर नाय बाहाय एप्लिकेशन फी नील प्रोसेसिंग फी 30 टैक्सेबल एमाउन्ट 5.40 बिनिफ्राय टोटेल एमाउन्टआ 35.40 बिनिफ्राय पीडब्ल्यूबीडी नि थाखायबो बे एखे लोगोफोर नाय एप्लिकेशन फी नील प्रोसेसिंग फी 30 बिनिफ्राय टैक्सेबल एमाउन्ट 5.40 बिनिफ्राय टोटेल एमाउन्टआ 35.40 बेनो लोगोफोर बिनिफ्राय बेयाव नाय पर्सन्स विथ बेन्चमार्क डिसेबिलिटी नि थाखाय लोगोफोर नाय बिथांमोनहा जायफोर बे केटेगरिनि बिथांमोनहा नै डिसेबिलिटी सार्टिफिकेट आपलोड खालामनांगौ होनदों लोगोफोर बेवहाय बिनिफ्राय नै मोड्स अफ सिलेक्शन विल बी नोटिफाइड इन ड्यू कोर्स अफ टाइम लोगोफोर नै बेवहाय नायनो लोगोफोर सिलेक्शन प्रोसेसआ उनाव फोसावगोन होनदों लोगोफोर बेयाव नाय लोगोफोर documents certificates to be produced at the time of document verification लोगोफोर बेयाव नायनो लोगोफोर जेब्ला डकुमेन्ट्स भेरिफिकेशन खालामनाय जायो बेवहाय नोंथांमोनहा माखासे डकुमेन्ट्सखौ होनाय श' खालामनांगोन नै बाहाय नै लोगोफोर होनदों the hard copy of the online application and the following original documents certificates along with self-attested copies and other items specified in the intimation letter admit card for computer tests are to be produced at the time of document verification बेयाव नै लोगोफोर मा होनदों गासैबो डकुमेन्ट्सफोरखौ अरिजिनेल आरो हार्ड कपिबो लानांगौ बिनिफ्राय सेल्फ एटेस्टेड होनाय जानांगोन लोगोफोर माने नोंथांमोननि सिगनेचार होनाय जानांगोन बिनिफ्राय कल लेटार माने एडमिट कार्डखौबो नांगोन होनदों बिनिफ्राय नै मा मा सार्टिफिकेट्स नांगौ होनदों बेवहाय होनाय दं नै लोगोफोर नायदो गाहायाव मेट्रिकुलेसन 10 स्टेन्डार्ड अर एसएसएलसी एडमिट कार्ड पास सर्टिफिकेट इशू बाय सेंट्रल स्टेट बोर्ड clearly indicating that of birth in support of their claim of age लोगोफोर बेयाव नाय नोंथांमोना नोंथांमोननि एज खौ क्लेम खालामनो थाखाय एबा एज खौ प्रुफ होनो थाखाय नोंथांमोना नोंथांमोननि एसएसएलसी नि एडमिट कार्ड नङाबा पास सार्टिफिकेटखौ श' खालामनांगौ होनदों अरिजिनेलबो आरो हार्ड कपिखौबो माने जेरक्सखौबो बिनिफ्राय नै certificates and marksheets of all examinations from एसएसएलसी owners up to the level of qualifying examination लोगोफोर बेयाव नाय होदों नै नोंथांमोना सार्टिफिकेट आरो मार्कशीट्स गासिबो एसएसएलसी निफ्राय लानानै ग्रेजुवेट जानायसिम एबा पोस्ट ग्रेजुवेटसिम जुदि नोंथांमोना पोस्ट ग्रेजुवेटसिम नोंथांमोना बेखौ सार्टिफिकेट आरो मार्कशीटखौबो बेवहाय श' खालामनांगौ होनदों लोगोफोर अरिजिनेलखौबो आरो हार्ड कपिखौबो बिनिफ्राय सेल्फ एटेस्टेड थानाय जानांगोन बिनिफ्राय नै होबावदों डिग्री एबा डिप्लोमा सार्टिफिकेट along with marksheets pertaining to all the academic years as proof of educational qualification claim बाहायनो लोगोफोर एडुकेशनल क्वालिफिकेशनखौ क्लेम बानायनो थाखाय लोगोफोर बेवहाय नोंथांमोना डिग्री एबा डिप्लोमा सार्टिफिकेटफोरखौ मार्कशीटजों लोगोसे बावहाय होफानांगौ होनदों बेखौबो बिदिनो अरिजिनेलखौबो देखायनांगोन बिनिफ्राय सेल्फ एटेस्टेड हार्ड कपिखौबो लाबोनांगोन होनदों बिनिफ्राय कास्ट सर्टिफिकेटबो बिदों नै लोगोफोर कास्ट सर्टिफिकेट इशू बाय गभर्नमेन्ट अफ आसाम फर कैंडिडेट सिकिं रिजर्वेशन एस एससी एसटी ओबीसी और एमओबीसी लोगोफोर बेयाव नाय जुदि नोंथांमोना एसटी बा एससी बा ओबीसी बा एमओबीसी दा बे रिजर्वेशनखौ क्लेम बानायनो थाखाय लोगोफोर बाहाय कास्ट सर्टिफिकेटखौबो श' खालामनांगौ होनदों लोगोफोर अरिजिनेलखौबो आरो हार्ड कपि सेल्फ एटेस्टेड गोनांखौबो बेनिफ्राय बीपीएल सर्टिफिकेट और ईडब्ल्यूएस सर्टिफिकेट इशू बाय गभर्नमेन्ट अफ आसाम लोगोफोर जुदि नोंथांमोना बीपीएल केटेगरिनि होनबा नोंथांमोना बीपीएल सर्टिफिकेटखौबो इशू खालामनांगौ होनदों एबा श' खालामनांगौ आरो बाहाय ईडब्ल्यूएस बा ईडब्ल्यूएस सर्टिफिकेटखौबो श' खालामनांगौ होनना बुंदों बाहाय बिनिफ्राय नै दंबावो लोगोफोर इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशन सर्टिफिकेट अफ आसाम बेवहायनो लोगोफोर इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौबो नोंथांमोना बेवहाय अरिजिनेलजों लोगोसे सेल्फ एटेस्टेड हार्ड कपिखौबो श' खालामनांगौ होननानै बुंदों बिनिफ्राय नै फिजिकल हेन्डिकेप सर्टिफिकेट इशू बाय द कम्पिटेन्ट अथरिटि टु द फिजिकल हेन्डिकेप
persons is eligible for appointment to the post on the basis of prescriptions of medical fitness and if reference is claimed by the candidate for the post लोगोफोर बेयाव नाय जुदि नोंथाङा फिजिकल हेन्डिकेप बा नोंथाङा फिजिकल हेन्डिकेप सार्टिफिकेटखौबो इस्यु खालामनांगौ होननानै बुंदों बेवहाय लोगोफोर बिनिफ्राय एग्जाम सेन्टारफोरखौ नायदो लोगोफोर मा दं एग्जाम सेन्टारफ्रा नेम अफ जोन्स बिनिफ्राय डिस्ट्रिक्ट्स कभार आन्डार द जोन्स बेयाव नाय लोगोफोर गासै 6 एग्जाम सेन्टार्सफोर होनाय दं बिनिफ्राय बे 6 एग्जाम सेन्टार्सनि आन्डाराव माखासे डिस्ट्रिक्ट्सफोर गोलैयो बेखौ होनाय दं बाय नायदो नै लोगोफोर फार्स्टआव दं सिलचराव मा डिस्ट्रिक्टफोर दं गोलैफादों नै नायदो लोगोफोर हाइलाकान्दि करिमगन्ज आरो काछार बेनिफ्राय जरहाटआव मा दं लोगोफोर नाय गलाघाट डिब्रुगड़ जरहाट माजुलि सराइदेव आरो शिबसागर आरो तिनसुकिया बिनिफ्राय नगावआव दं लोगोफोर नाय डिमा हासाव हजाय नगाव मरिगाव कार्बि आंलं एन्ड वेस्ट कार्बि आंलं बिनिफ्राय तेजपुराव दं लोगोफोर नाय बिश्वनाथ धेमाजि लखिमपुर सनितपुर आरो उदालगुरि बिनिफ्राय क'क्राझाराव दं लोगोफोर नाय बङाइगाव चिरां धुबुरी गवालपारा क'क्राझार साउथ सालमारा आरो मानकासार बिनिफ्राय गुवाहाटीआव दं लोगोफोर नाय बरपेटा बाक्सा कामरुप मेट्र आरो नलबारि आरो दरं बेनो लोगोफोर एग्जाम सेन्टार्सफोर लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनोसै जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लोगोफोर अननानै लाइक खालायदो शेयार खालामदो लोगोफोर नोंथांमोननि लोगोफोरनो बिनिफ्राय साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो थुनानै लादो लोगोफोर जाहाथे नोंथांमोनहा फैबाय थानाय भिडिअ'खौ बिदिनो मोनबाय थानो हायो एसेनोसै गोजोन्थों